सोलोंथाइनि गुनखौ नायबिजिरनाय आरो जौगाहोनाय थांखिजों आसामाव थामथि खोलोब गुणोत्सवआ सोलिगासिनो दङ। गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिफोराव खुंजानाय थामथि खोलोब गुणोत्सवआ चिरां जिल्लायावबो खुंजादों। जिल्लानि गुबुन गुबुन गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिफोराव गोजोन आरो आब्रुथियै खुंजादों थामथि खोलोब गुणोत्सव। चिरां जिल्लानि दिथागिरि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गुणोत्सव खुंनाय फरायसालिफोराव नायगिदिंदों। जिल्लानि बिजनी बर' बाजार गोजौसिन गेजेरारि फरायसालि आरो कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयाव नायगिदिंहैदों मन्त्रि बिथाङा। फरायसाफोरजों सोंनाय फिन्नाय खालामनायजों लोगोसे दिथागिरिफोरजोंबो सावरायलायो बिथां मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयनि पारफरमेन्सफ्रा लास्ट इयारावबो बहुत मोजां, एक्सेलेन्ट पारफरमेन्स, 100% पास। आरो बिनि स्टुडेन्टफोरखौ दा खुब गरिब स्टुडेन्ट, बिपिएल फेमिलिनि आरो इकनमिकेलि उइकार सेक्सन बेफोरखौ लानानै खालामनाय जादों। ओरैनो इन्टारनेल जिखिनि प्रब्लेम फिसा फिसौ दङ बेफोरखौबो अभारकाम खालामनानै बेवहाय मोजां पारफरमेन्स जाबाय थादों आरो ब्राइट मोनसे फिउचार नुनो मोनो। बर' बाजारावबो कम्पेरेटिभलि जोंनि बिथोरा ओनसोलाव सोलिनाय स्कुलफोरनि तुलनायाव जथेस्थ' एडभान्स, गथ'फ्रा खुब एडभान्स आरो कनफिडेन्स दङ। नाथाय एसे मोनसे मा होनो इन जेनेरेल फेन'मेनन बे मोनसे मेइनलि दा भार्नाकुलार मिडियामाव फरायनाय बर' बिजों बा असमिया बिजोङाव फरायनाय फरायसाफोरा इंराजि रिडिंआ मोनसे ग्रेडिंआव बे खामानि होगासिनो दं, एभालुएसन। इंराजि रिडिंआ एसे उइक नुनो मोनो, थेवब्लाबो बर' बाजाराव कम्पेरेटिभलि बांसिन स्टुडेन्टफ्रा मोजां रिडिं होदों। आरो जिहेतु चिराङा थांनाय बोसोरनैयाव मेट्रिक रिजाल्टआव बेस्ट रिजाल्ट खालामबाय आसामाव, आसा खालामो आं नाम्बार 1 जाबाय थानांगौ खोथा गैया, खिन्थु अभारअल रेटिंआव जोंहा मोजाङानो जानांगौ आरो गोजौनि सारियावनो थानांगौ। लोगोसेयैनो स्टुडेन्टफोरनि जे हलिस्टिक डेभेलपमेन्टनि खोथा आरो एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटिस, गेम्स एन्ड स्पर्ट्सनिफ्राय लानानै इक'ल'जि, एनभाइरनमेन्ट गासैखौबो लाजोबनानै जों सबदिके गथ'फोरखौ माने बेजों लिंक आप खालामनानै जों इडुकेसनखौ होनो नाजानांगौ। चिराङाव मोनसे सोलायनाय फैबाय जेला, बे सोलायनाया गोलाव सम थाङो। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसिएडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजि, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजि बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाइ लानो हागोन। लोगोसे सोलोंथाइ जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथाइनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाइ लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।